Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दायो गवायाव थांसिगोन आरोना गवायावहाय बेसे दिन थागोन मा थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' दायो आङो ओंखारखांबाय ओमफ्राय ओंखारखांनानैहाय दायो नै आङो बेबायदिनो गानबाय आखाइ गोलावखौनो मानो होनना बुङोबा एयारपर्टआवहाय गोजांगोन ओमफ्राय आं कम्फर्टेबल थांनो लुगैनानै शु गानबाय स' दायो आङो जल्दि थांसै आरोना जा गोलोदखा बेगानो थादो आगै दे बाय भारी रकम लेके कहाँ पे जा रही हूँ मैं ना भारी रकम उपलब्ध जलपान का चयन करने के लिए कृपया हेलो 6C मैगजीन में हमारा मेन्यू देखें या अपने ई बोर्डिंग पास से QR कोड को स्कैन करें। हमारी सेवा टेक ऑफ के बाद शुरू होगी। जलपान का चयन तैयार रखना in the overhead bins above your allocated seats and small bags under the seat in front of you, excluding row 1 and the emergency exit doors. Our menu. नै मोनफैबाय आङो फाइनालि गवायावहाय कानेक्टिं फ्लाइटमोन नालाय बेखायनो एसे गोबाव लाबाय ओमफ्राय दायो हारसिं उपायथ' गैया गवायावहाय इन्जय खालामनोसो लोगोफोर जमा थानांगौमोन खिन्थु उपायथ' गैया हारसिं फैनांबाय स' दायो आङो ड्राइभारखौ नेगासिनो आरोना फैगासिनो बे गारि लानानैहाय दाथ' अफ सिजनसो नालाय गवायावहाय बिराद अखा हाबाय थादोंमोन 15 डेजसो जाबायनो कन्टिनिउसलि अखा हाबाय थानाया ओमफ्राय नै आं दायो मोनफैबाय बेयो जाहैबाय आंनि वाशरुम ओमफ्राय नैबेनो आरोना आंनि रुमा बेवहायनो आं थागोन दा मेंबाय आं नै जुथा खेवनानै लाबाय ओमफ्राय दायो आङो फ्रेश आप जानानै लानोसै आरोना दायो आङो फ्रेश आप जानानै लानोसै ओमफ्राय आंना जा जिफोर दङ बेफोरखौबो गासिबो अर्गानाइज खालामनानै लाग्रोनोसै आरोना आङो बेनिनो सिगाङाव आङो मोनसे जिनिस दिन्थिनो नागिरदों नै बे फेनखौ नुदों नामा एसे गोलाव बिदि आरोना बिदि नुवाखैमोन आं दिनैसो नुबाय ओंखायनो दिन्थिबाय नोंथांमोननोबो दाख्लि माइ गायनाया अखा सिजानानै जा गगा मोनबाय आङो ओंखायनो आङो दायो माने एसे मोजां जाबायमोन आरोना एसे भिटामिन सि जानानैहाय आङो मोजां मोनबायमोन बेखायनो भइस ओभारावहाय मोजां खोनादों नङाबाथ' सेसमोन ओमफ्राय नै बेवहायनो आं जिफोरखौ दोननानै लानोसै मेंबाबाबो आं माने मोजाङै अर्गानाइज खालामनानै लायाबा मोजां नाङा आरोना
बेनिखायनो आङो जल्दि खालामनानै लानोसै नोंथांमोनाबो आंजों थाफाबानो जाबाय जिहेतु आङो हारसिं ओमफ्राय नोंथांमोना थाफाबा आं मोजां मोनगोन आरोना जिहेतु नोंथांमोना आंनि फेमिलि मेम्बार नङा होमबा थाफाखानांगोन नोंथांमोना थायाबाथाय बुगोन आं नै आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय ओमफ्राय बाराथ' जि लाबोनो हायासै आङो ओमफ्राय बेयावहाय दोनजोबनोसै आरोना मोजाङै ओमफ्राय गांनैसो दख'नाबो लाबोदो जिहेतु गाननांगोन नालाय एसे बेरायनो थांबाथाय ओमफ्राय दा खालामनानै लाग्रोनोसै आङो नै दोनजोबखांबाय आङो माबाखौ गद्रेजखौ भर्तिखौनो खालामनो हायासै आङो नायलाय ड्रेसा जोब्बाय आरोना ओमफ्राय माखासे बेयावहाय आंनि देलायग्रा जिनिस स' बेखौहाय बेयावनो दोनथ'बाय आङो सब मोजाङै अर्गानाइज खालामनानै लाबाय आरामसे दोनबाय आरोना बेखिनियावनो जोब्बाय आंना ड्रेसखौनो मोजांखौनो लाबोनो हायासै आङो जा दङ बेनो आरोना ओमफ्राय मेंलायलायबाय आङो मा खालामनानै नोंथांमोना भिडिअ'आवथ' स्पिड नुनायखाय माने बारा पात्ता मोनाखै आरोना बेखिनि खामनायावनो आंहा बहुद टाइम नांगौ जादों ओमफ्राय दायो आं फोजोबना लानो हानायखाय स्रां मोनलायलायबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय आंनि माखासे देलायग्रा जिनिस बा आंनि नांगौ जाबाय थानायखौहाय दोननानै लाबाय ओमफ्राय दायो आङो दसे रेस्ट लानोसै आरोना फैखांनाय लोगो लोगोनो आं बिदि मावबाय नालाय ओंखायनो आं दायो रेस्ट लानोसै बिराद मेंबाय मुझे बात करने का मन ही नहीं है इसलिए मैं ब्लॉगिंग कर रही हूँ करने का मन नहीं है बिल्कुल भी बहुत ही बीमार महसूस कर रही हूँ मैं उन्दु माबा जालायलायबायमोन आरोना मोनायानो जालायलायबायमोन ओमफ्राय आंनाथ' अलरेडि आइलेस एक्सटेनसन खालामनाय दङ नालाय क्लासिकसो खालामदोंमोन आङो ओंखायनो बारा बाट्टा मोनाखै जानांगौ भिडिअ'आव बाट रियेलावहाय माने नुयो आरोना माने भलिउमखौ खालामनायबासो भिडिअ'आवहाय माने नुगौमोन आरोना बांसिनहाय ओमफ्राय दा फेस वासखौहाय माने बख'नानै हायाखैमोन आं ओमफ्राय आरामसे मेगनाव फोनाङालासिनो सुबाय बेबायदिनो केयार खालामनाङो आरोना उपायथ' गैया कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ेगा ही ओमफ्राय दायो आङो मोखां सोखां सुखांनानै एसे स्किनखौबो केयार खालामनांगौ नालाय ओमफ्राय दायो मोजाङै माबा माबि फोननानै लानोसै आङो फोननानैहाय आरो उन्दुफिनलायनोसै माथो खामानिबाव नङा होमबा मेंबाय आं दिनैयो आं बिराद गगा मोननानै बोरैबा मोनबायमोन नालाय लोमजानाय बायदि बेनि थाखायनो आं मुलि जाबाय आरोना ओमफ्राय मुलि जानानै आङो आरामसे उन्दुनानै थाबाय आं जेबो ब्लगिं खालामनो हाथ'ला दे स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहाय